खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव आङो दिनै सानडे स्पेसियेल पर्क लानानै फैलायबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर जायफोर चेनेलाव गोदान बिसोर मिथियाबो जानो हागौ जे आं एभ्रि सानडे माने सानडे स्पेसियेल माने अमा संनाय जानाय नोंथांमोननि सेरावहाय लानानै फैयो आरोना शेयार खालामो नोंथांमोनजों तारमाने जोंहा सानडेआवहाय अमा जायो नालाय जोंना सानडे बाजार जायो नालाय बेयावहाय अमा जायो नालाय नोंथांमोनजोंबो बेखौनो शेयार खालामो आरोना आङो दा दिनैबो नै आङो अमाखौ माजों जागोन नै बेजों जागोन थास' बिबार बे थास' बिबारजों जागोन आरोना बेखौहाय बे थास' बिबारखौ मैयानो लाबोखादोंमोन बाजारनिफ्राय न'आवनि नङा बियो ओमफ्रायहाय दा बे थास' बिबारजों लोगोसे आङो न'आव दंखायो नालाय मैथा बे मैथाजों जागोन आरोना ओमफ्रायहाय दा नायलांबाय थादो रायजोफोर आं मारै मारै संगोन बेखौहाय नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो दा बेखौहाय रेडि खालामनानै लाखानोसै नै हानानै लानोसै अमाखौथ' रुख'गासिनोखा दा मैला रुख'गोरगासिनो बेनि उनावहाय अमाखौ जोंहा बे माबाखौ जाया नालाय बिगुरखौ जाया नालाय दा बिगुरखौहाय माने हानानै लायो आरोना माबा रुखांनायनि उनावहाय आरोबाव सासे आगैया बुंहरदोंमोन आरोना जे एबार अमाखौहाय नारजिजों जा होनहरदोंमोन आरोना ओमफ्रायहाय नारजिजों आङो जानाय जायासै नारजिखौ सोमनाय जाखायासै ओमफ्राय नैबेखौबो लाबोनानै दंफैखायोमोन नालाय ओंखायनो बेजों जानोसै होननानैहाय दिनै आङो बेखौ लाबाय आरोना उनावहाय जानोसै नारजि अमाखौहाय नारजियाथ' दंबाय थाखायो नालाय नारजिखौ मोनबाय थागोन ओंखायनो उनाव जानोसै होननानै सानबाय आरोना आङो नोंथांमोना आंनि सानडे स्पेसियेलखौ नायनानैहाय सोरबाफोर माखौ ट्राइ खालामफेरखो आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर दे आंथ' मेरला आलदा जाबाय अमाजोंहाय ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोनाबो मालाबाफोर ट्राइ खालामफेरदों नामा आंनि जानाय बायदियै खिन्थाहरबानो जाबाय दे रायजोफोर बेयाव नाहरलाय मा बेयाव नाहरलाय दे बाय होनलाय हाय होनहरलाय गुंग्राय नांदों गुंग्राय दङ हनै गुंग्राय खुगादो इसोर
रायजोफोर नै आंना जानाया रेडि जाबाय नै बेनो अमा ओमफ्राय थास' बिबार ओमफ्राय मैथायाहाय ओमफ्राय बेयाव नै आङो थाइबें लादों ओमफ्राय दालि जहल दं आरोना होमबा रायजोफोर जानायखौ स्टार्ट खालामसै आङो दा नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे रायजोफोर बिराद गोथाव जाखादों रायजोफोर आं बेदरखौ एसे लाबावनोसै जा गोथाव जादों बेदरा लाबावलायबाय आङो 2,000 years later. रायजोफोर जानायथ' जोब्बाय नै ओरैबायदि टेस्टिमोन ओरैबायदि गोथाव मोनखाबाय आङो जा गोथाव जाखादों रायजोफोर ओरैबायदि टेस्टि जाखादों रायजोफोर दिनैनि सानडे स्पेसियेल फटालिया एसेयावनोसै होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं